जोबोद आङो माने साबायखर होयो। आं आसलथे माने आर्टिस्ट हिसाबै आङो बे बिटिआर सरकारनिफ्राय आं अनसुंथाइखौ मोननाय जाहैबाय आरो आंल' नङा जोंनि माने बड' रेडिअ एन्ड टेलिभिसन आर्टिस्ट जाय बिथांमोन बर' सेक्सनाव जायफोर माने मेथाइ खनगिरि जोङो माने बिसोर गासैबो बे अनसुंथाइखौ मोननाय जाहैबाय आरोखि बिनि थाखाय जोङो साबायखर होयो। 1992आव आङो आसलथे माने अल इन्डिया रेडिअ'आव आङो अडिसन होदोंमोन। आङो पास खालामनानै आङो बे बोसोरनिफ्रायनो आं मेथाइ खनगिरि जायो रेडिअ'नि आं सिक्रिटि मोनो बा रिकगनाइज जायो आरोखि बेनि उनाव मेथाइखौथ' आङो खालि माने रेडिअ'आवल' खना 1987नि 2 मार्चनिफ्राय जिनाखि बड'फोरनि दैदेननायाव जि माने हादोर जांख्रिथाय जाबोबाय हादोर दाबिबोदोंमोन बेवहाय माने 2 मार्चनिफ्रायनो आङो माने बारसोमबोनाय जाहैदों आरो मेथाइ खनगिरि हिसाबै हादोर जांख्रिथाय मेथाइ बा हादोर अनफावरि मेथाइ रोजाबबोबाय थादों आरोखि जोबजासिम आरो दिनैसिमबो रोजाबबाय थायो आरो दिनैसिमबो रोजाबबाय थायो आरो रोजाबलांबाय थागोन आरोखि आरो बेनि अनगायैबो जेब्लानाखि माने अकेसन जायो अब्ला अकेसन लानानै मेथाइखौ खननाय जाहैयो आरो फांसन जिखुनु फांसन बा बैसागु फांसन बा मानिबा फांसन बेहायबो रोजाबनाय जायो आरोखि दा आङो आं जिहेथु मेथाइ खनगिरि हिसाबै आंल'थ' खननानै जानाय नङा उननि जोलैखौबोथ' नायनांगोन दा बेखायनो आङो इयुन जोलैनि थाखाय आङो माने हारिनि मुं लाखिलांनो थाखाय आङो इयुन जोलैफोरनो आं मेथाइखौ फोरोंलांबाय थायो आरोखि दिनैनि समाव बिटिआर सरकार बा प्रमद बर'खौ मा बुंनो सानो बे बिथिङाव आङो माने प्रमद बर' सारखौ गोबां साबायखर होयो मानो होननानै बुङोबा गुबुन गुबुन माने सरकार बिदिनो बायनानै थांबाय बा माने जानानै थांबाय नाथाय बे प्रग्रामखौ लायाखैमोन ओमफ्राय एबारदि बिथांनि माने आमोलाव बे प्रग्रामखौ लादों आरो बेखौ गोसोखांदों बिनि थाखाय आं गोबां साबायखर होयो आरोखि